टिभि रुमानो फर्टिक जाना दंस' बा बिफा फिसाला माबायदि नायदो उन्दुलायनानै हाय लोगोफोर खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर थौदो लोगोफोर होमबा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा माने हालदैखौ रुनानै न'आवनो माने बोसोरफ्रोमबो दलायो ओमफ्राय नै एबारबो माने दलायनो नागिरदोंमोन लोगोफोर ओमफ्राय सान्दुंआ नै साननैसोआ माने थिग नङा नालाय हालदैयाबो रानाखै आरो नै हाखावनानै होदोंमोन ग्लेब ग्लेब जालायदों सनैसिनो रोसि रोसिनो सान्दुं रानबा मोजां जासिगोन दा ओमफ्राय नै इदि बैसां बानायनानैनो लामबाय आरो लोगोफोर हालदैखौहाय माने गथ' गथायफ्रा दांनो हायै रखम ओमफ्राय माखाबो गासिबो हालदै गोजाखा बुरजायैनो लामदो नालाय ओजोंहाय नै आरो बैग्रियाबो लोगोफोर बोथोरनि फिथाइ बोथोराव जायाबा होननायसो जाहैदों ना लोगोफोर ओमफ्राय गुरु मिथाइजों आरामसे माने आवथिनानै आसार बानायगोन आरो ओमफ्राय नैयावबो दङ सिङावबो दङ लोगोफोर नै बुरजाथार हनै गोलैलायलांबाय सिमिट खुन्थायाबो लारि लारि बेपारि बायसा नै लोगोफोर खिन्थु फाना लोगोफोर जोंहा माने न'आवनो नांगौ नालाय न'आवनो माने बानायजोबदो आरो आबाय आरो बिहावा जोंहा माने न'आवनो खम खरसायावनो माने इफोरबायसा सिमिट खुन्थाखौ बानायजोब्बाय आरो लोगोफोर नै ओमफ्राय नै आंहाबो मोनलांसिगोन आरो एसे जा बिहावनि अननायाव लोगोफोर मोनलांसै सयखान लांगोन जोंहाबो लोगोफोर ओजाहाय माने न' बानायनायाव नांदेरगौ ओरै होननानै ओमफ्राय नै नोंथांमोनाबो जुदि बानायनो गोसोबा बानायनो हागोन लोगोफोर माने मा होनो टक्टाखौहाय माने बानायबानो जागोन जखा लानानै ओमफ्राय नै खम खरसायावनो जायो आरो बांद्राय माने खरसानि गोनांथि गैया आरो नायदो लोगोफोर नै बेसेथो औवा गायस्लायबाय थानो ओरै होननानै औवाफोराबो आरो बोसोराव बोसोर सोलायबाय थानांगौ नालाय ओमफ्राय माने खुन्थाखौनो डाइरेक्टनो बानायजोब्बाय आरो लोगोफोर मोसौ गलि सलि बायदिसिना खालामनो हायो ओरै होननानै ओमफ्राय नै आरो खालामनो जगार खालामगासिनो दङ लोगोफोर आबाया हाय लोगोफोर आङो गेलेबाय दङ आं गेलेदो अ हाय ओजोंहाय आरो बिथाङाबो गोदोनि पुराना सुराना मेचिनखौ माने दिनैयो माने साफा खालामदो हाय लोगोफोर जागायजेननोसै आरो माने गोदोनानै दंथ'योमोन बुस्थुआ माने गोदो सिख्लायावहाय माने बिराद मेचिन सुनायाव नाम्बार वानमोन आरो लोगोफोर ओमफ्राय गथ'जों गथायजों दासान्दिथ' आरो मेचिन सिस्टेमफोरखौ दांनोनो सोलाबा होननाय बायदि ओमफ्राय नै दायो मेख्ला सुनो होननानै जों बुंबाय थानायखाय एसे साफा सुफा खालामदो आरो फाहामस्रा खालामदो नै लोगोफोर जोंहा दिनै माने जाफेरि ओंख्रि जानो नागिरदों आरो बेनो जाबाय नै फारौजों जारि संगोन आरो जोंहा दिनै स्पेसियेल एकदमबारे टेस्टि आरो ना नै लोगोफोर ओमफ्राय फारौआ बुथाराखै आरो ओमफ्राय दा बोराया गोदानोसै गोदादो माबार नै लोगोफोर जोंहा माबा गाइखेर मैखि बानायदोंमोन आरो जोंनिखै माने गाइखेर दाखासो होनो आरो गाइखेर मैखि होना बेनिफ्राय माने जोंहा मोसौआ मानै नालाय ओमफ्राय साहा लोंनायाव माने फोजोबनो हाया नालाय गाइखेर मैखि बानायना दोन्दोंमोन नै टिफिनसे मानि आरो सिनि हो बारा गोदै होलायनाहैनो ना गोदै होगोन हो गोदैबासो गोथाव जायो दे होमबालाय दिनैसो फार्स्ट टाइम गाइखेर मैखि मोनजाहांदो जा बिराद गोबाव जाबायमोन मोनजायैया न'आव माने गाइखेर गैयामोन नालाय बा बरिया लाथा लाथा जाना दंस' सिङाव एरनाय सिङाव दैयानो गैलाया लकेल मस्थ' लकेल गाइखेर ना बियो दै लगायनाय गैया मानाय गैया न'निनो गाइखेर बेखौ मा खालामनांगौ बे माबा सायाव गोजावनायमोन दे गोलैगोन आदा हाथाया गुसु गुसु मोनलायदो गोदै जायाखै गरमाव बांसिन गोखै जायो उदैया गुसु गुसु जालायगोन लोगोफोर एकदमबारे दिनैसो मोनजादों ना गाइखेर मैखिखौ नेहा नालाय नेहान गब्ला नेहान जाना खिथिफैनाय
जाबाय लाबोलायनांबाय सायाबो बेसेबा साखा जाखागोन साखा लोंसै इखो जाथ'ला आरो साहाबो लाबोबा साहासो लोंनो ना गाइखेर मैखेर जानोसै डाबल डाबल साखो दोनबानो जायोना गोथाव ना नेहान ओइ नेहान बेसे गोथाव मैखिबो जाबाय साहाबो लोंबाय इदियावनोथ' बेमार जायो नोंसोरो जानायनि जरावनो बेमार जाजोबगोन गासिबो नोंहालाय मा मोसेर सेर इनै दारि नांलाजोब्बाय दारिया ओमफ्राय नै लोगोफोर माने फारौखौ गोदाखांबाय आरो बरिया मेजेम गोनां नै टेस्टि जाखागोन ओमफ्राय नै आलौखौबो मस्ला मस्लि बायदिसिना उनना लाखाजोब्बाय आरो ओमफ्राय थाव साव लाबखाजोब्बाय नै सारायाबो दुंबाय लोगोफोर आं माने बाहेरावनो संगोन आरो दिनै फारौजो जारिजो ओमफ्राय जारियाबो नै लोगोफोर सुना लाखाबाय जारिखौबो सामब्रामखौ एसे एवनानै लाबाय आं लोगोफोर इनिफ्राय फारौखौ हरनोसै फारौखौ होना हरबाय आं लोगोफोर नै बिराद मेजेम ओंखारखादों नै होनाय लोगो लोगोनो लोगोफोर नै फारौखौ फ्राम फ्राम एवना लाबाय आङो मेजेम गलायनाय ओमफ्राय नै आलौ उनना लानायखौ एसे होना हरनोसै ओमफ्राय बेबादिनो माने रंखौबो होना हरखाबाय आङो एसे खामफ्रामलायबायसो नै ओमफ्राय मैगंखौ होना हरनोसै नै लोगोफोर एसे हाफ्लेदबना लाबाय आरो गांलाब गांथाब जागोन होननानै खायनायाव माने डिस्टार्ब जायो बायदि मोजिजासे एवनानै ओमफ्राय दै होनानै मैगंखौ मोजां मोजिजासे एवनानै लाग्रोबाय आङो लोगोफोर ओमफ्राय दै एसे होनोसै दै होनानै मोजां फोमोनफिननोसै आरो मोनबायबो नै लोगोफोर ओंख्रिया खायमा स्रो स्रो जालायबाय आरो नै मैगङाबो ओमफ्राय एसे साखिना नायनोसै आलुआ गात्रा जाखादों आलुआ जि टेस्टि जाखादों मेजेरलु मेजेरलुनो फारौजो जारिजो आंनाथ' अलरेडि मोनखाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय बिजावजालि 3 नाम्बारा मा ओंख्रि संखो नोंथांमोननो एसे देखायनोसै गोजा जालायनाय नै जारौ रौ आरो नुनायावनो टेस्टि नुखाथारबाय नै लोगोफोर बिजावजालिनि ओंख्रिया माने बेलाहिजों ना लोगोफोर बरिया नुखाबाय नै जि गोथाव जाखायो लोगोफोर ओंख्रिया बिना संनाया ओमफ्राय आरो अन्थाइ बाजाबजों आलुबो एवगासिनो दं आरो लोगोफोर खावसे माने मिरामिस नालाय